이 뭐 방가나 쓰래? 님 세크레터리 팔리나? 까파시 니니 어로. 이거 아분 땅이 살면 আর ওইটা তো আছে bukan maka biang lama rohna jaga yang le nokan ata বেশি নষ্ট নিয়ে তুমি आपको टीआईडीसी को बताइए ये बताइए एटलीस्ट सारी इंडस्ट्री को बोले सुई ट्यूब को छोड़े सुई ट्यूब से ट्रीटमेंट होकर पानी जाए वो उसको मैंने टीआईडीसी को पानी को लेकर कहाँ जाए। स्मेल कंट्रोल करने के लिए अगर आप लोगों का कोई अपडेट टेक्निक हो कोई अपडेट इस्तेमाल करके ये अगर स्मेल को कंट्रोल कर सकेगा तो ये पब्लिक का डिमांड है नहीं तो पब्लिक अगर ना वो सही बात है। देखिए पब्लिक का अनकंफर्ट फील करेगा वो तो आपका पास में जाएगा क्योंकि वो आपको जानता है तो वो तो आपका पास में जाएगा तो ये तो बात सही है। आप तो समझते हैं कि ये चलती और वो विजिट खेला लाइका मांडाई कॉन्स्टिट्यूंसी हो पाटनी बीसी ताकि शाहजहां खुरुमपुर बीसी और दुटे बीसी ना जों विजिट खालायखा ताबु और अबं पाटनी बीसी जों विजिट खालायमाने अबनो एलाकानि डेभलपनि बागैनाय मानथाय सखाय बमाहायनि दंखा लामा दै कारेन्ट जत दप्तर न तुइ फायका ब्लकनि मानदाय ब्लकनि भिडिअ साब दङ आरो दारा डिसिनि दङ ओमफ्राय एलाकानि चेयारमेन रक एलाकानि पाब्लिक रक नथुइन बिदि न खालायजा बरकनि मामियानि दं बरकनि पेन्डिं फैसाय दं बर लामा हामियानि दं बर अ कोना कोनि जों नायथुक लायखा बर लामा उना नांनाय बर दै उना नांनाय एरपरे जों अर बाजार फाय सफायजा अ बाजाराव कासा ओपन मार्केट खालायनानै जोंनि दाबि दं अब बाहायके ब सिस्टेम मदिनानै अब जों सालायलायो ब माहायके इमान जों अब चाइटकनाय कारण नांखाय अब पाटनि कासा खूब बाजार पटक और बाजार बुजमगो अ बाजार खूब बाजार पटक गुबुन बाजार मिथिलाय अब बाजार कबनि ना अब बुं डिमान्ड दं जत यां ग्रुपै बिसिनि अरन बाजार जाफायो बायके बिसि आयो और बाजार जाफायो अ बाजार न के नाय तो बिसे खालामनायनि बागै ना जों अब एलाकानि जत ताकुताय बुंनांगौ प्रब्लेम मिथियो मानथाय सबकाय आबो मानायनो तामो लामा दै कारेन्ट अब तो जगाजग खालायदि चेयारमेन थुरैते चेयारमेन साथा हिनांखाय चेयारमेन ब अब दै नायनाय जदि सिस्टेमेटिक भाबे जों काम खाय थांगांखाय एलाकानि डेभलप अबश्य नाय नंनि एलाकायाव तामो दं ताम सदु दं अब जों डाइरेक्ट साइनो हायपानो ताबु बिदिखौ नखर खायदा एलाकानि प्रब्लेमनि बागैनो कौन जगह दैमा नहीं कौन जगह लामा हामिया अब खानाय जों विजिट खायनानै अंखरै फैखा ताबु तो लामा अनेक लामा अंखरता बिनि अपाटनि लामा रखसलि दङ ताई लामानि PMGSY नि अब सेंक्शन जाग्रक अब नखरि दङ प्राय न लामा नखरजाक एवं खालायबो दङ पाइजाबो दङ लामा मोटामुटी काबारनि दङ दैबो अमाहायनो दैजाता पेन्डिं खालायजाक अब पाटनि बिसिवनो तीनटा दै पेन्डिं खालायजाक दङ अबलबो दति खायि दति पायै पाब्लिक जाहाथे दै मानथुं अ चेष्टा खालाय दङ सिगाङावबो बिजिट फायका बिजिट फायपुरो अब खालायजाक दङनि बागैनो अब बिजिट खायमानि परे ताबो दुइटा जे DWS नि
samung romui tongka duita samung abo budoi dotino payana abo paitangka ke tui manai ke haipano ani phanbai kai MDC gadan phanbai bo tui rok aro itongo submersible an phanbai bo submersible inani bagai tui rok kita problem na bagai amo hake tui manage khalai tongko tui manai tangka kai abo jodi tui kam jodi pai thanga kai abo budoi 80 poribarok kaisa kam tui pai thanga 80 poribarok kabar khayo hisawo or tinta tomo ta motamuti tui rok kabar thanga ni mane khayo next जों अम हायखनो जे मानदायो जे बिसि तंमानि जत जागोन जों अम हायखे विजिट खालायनाय विजिट खालामनानै परे जों पैसा आसुर लायनाय रिभिउ मिटिं आसुरनानै परे जों तेबो डेभलप नि बागिनाय तेब बक्स सालाय जाथि